खोथायाव दङ, सोरबा खेबसे नागारना थाङोब्ला बियो माब्लाबाबो गिदिंना फैफिना। बिबो आंखौ बेबायदिनो नागारना थांदों आरो दिनैसिम गिदिंना फैफिनाखै। अब्ला आं बिनिसिम मोननै लाइन बुंनो सानदों। नोंथ' आंखौ नागारना थांबाय आरो गिदिंनानैबो फैफिनासै। मानो नों बेबायदि थिरांथा लानाय? नोंहा एसेबो गिनाय फैयासै नामा? नोंनि गोसोआवथ' आं दङमोन ना? अब्ला नों मानो बेबायदि खालामनाय? दे आं मानिनानै लाबाय नोंहा मायबाफोर उसुबिदा दंमोन। नाथाय नों गोसोनि बाथ्राखौ आंनि सिगाङाव खेबसे बुंनायमोनब्ला जोंनि मोजां मोनज्लायनाया आस'खान्दा जानाय नङामोन।